अख्रां नों थार बाथ्रा बुंमारदोंना सिखोमायाखैथ' जेबो सिखोमायाखैलै मानो सिखोमानो आं लोगोफोरजोंनो दंमारोमोन दखानाव पकरि जादोंमोन नाय खिन्थु आं नोंखौ फोथायबाय आरो मानसिफोरा नोंखौ फोथायनानैनो दङ नों जानला मानला आरो दा मावसै दे आगै नों मोनसे खोथा गोसोआव लाखि जों गुबुननि न'आवसो दङ नोंखौ अननानै फरायहोदों फोरोंहोदों खरसा खालायनानै नों बिसोरनि गोसोआव दुखु दा होसै दुखु होआखैलै आं जेबो आब' आं जेबो गाज्रि खामानि मावाखैना औ आं मिथिगौ नों जेबो गाज्रि खामानि मावाखै आरो मावाबो होननानै थेवबो आं नोंखौ बुंबावदों आगै गोबां खोथा खोनासंनांगौ जायो मिथिबाय ओरैनो न'आव प्रब्लेम जानानै दंखायो नुदोंना बेसे टेनसन जाना दंखायो नोंसा गुमैया दिनै जेबो खबर गैया नों आरो बिनि सायाव बेबायदि गोमालाय माबालाय स्कुलाव थाङि माबा अख्रा बेफोरबायदि देखायबाय थानाङा बेफोर मोजां नङा आंलाय स्कुलाव थांदोंआनो दस' आब' बेनोथ' थांदों थेवबो आरो बेफोरबायदि जेबो खालायनांला आरो जायखिजाया टेनसन होनाय खामानि दुखु होनाय खामानि जेबो मावनांला नोङो आरो गाबोननिफ्राय सिधा स्कुलाव थांगोन आरो न'आव फैगोन जेबो बेरायनो थांनाय माबानाय जेबो गैला नोङा गासैबो बन्द' दे जागोन दे नों बुंनाय बायदिनो खालायगोन आं थांखाया जेरावबो आंखौसो दाय होदों आं जेबोखौनो मावखायाखै बेनोथ' नों जेबो गाज्रि मावखायाखैबा आं जेबो गाज्रि जानोबो होखाया नों स्कुलाव थांगोन आरो स्कुलनिफ्राय सिधा न'आव आरो आं फोरोंगोन आं हायैखौ माबाया फोरोंगोन आब' लैथोआ फोरोंगोन येस मेम नोंसा न'आव सोर सोर दङ दङ माने आं हारसिं माने आइ दङ बाबा दङ आबै आं एसेबां मोजां फेमिलि दङ न'आव नाथाय नों बेबायदि खालायनाया गोरोन्थि जाबाय आरो नोंना औ आंनिनो गोरोन्थि मोनथिया हसिया बेफोरबायदि थगायसुला सेंग्राखौ मोजां मोननानै आंनो हाखराव गोग्लैबाय आरो बिनि मुङावनो फाग्लि जानानै बेखौनो मोजां मोननानै बिमा बिफाखौ थगायनानै आं खारसनफैदोंमोन आइ आफाजों नांज्लायनानै बिसोरखौ जेबो खोन्थायालासिनो आरो आं दिनै गावनो गाब्रबाय आंनिनो गोरोन्थि गोजा आरो गासिबो आंनो हमस'नो हायासै बे सेंग्राखौ गाज्रि गोसोनि मानसि होननानै औ जायो बेबायदि माब्लाबा जोंफोरनि गेजेराव जों माब्लाबा खाथियाव थानाय मानसिखौ मोजां होननानै सानो अनो नाथाय बेबायदि जाहैया बेनिखायनो मेगन मिसिबनानै रावखौबो फोथायनो नाङा मोनथियालासिनो औ आंनो बिनि थाखाय फाग्लिमोन नालाय बेनिखायनो थगायजाबाय आरो आं गावखौनो मूर्ख होनानै लानांगोन आरो मानोना आं गावनो बिनि गासैबो बाथ्राफोरखौ फोथायोमोन ना मेगन मिसिबनानै औ जाबाय आरो नेक्स्ट टाइम एसे माबा जानानै था आरो बेबायदि जानला मानला मानसिखौनो दा फोथायलाबायसै मोजां मोननाया बिदि नङाना आंबो मिथिगौ आंहाबो एक्सपिरियेन्स दङ औ नोंखौबो सोरबा सिख्लाया जेनेबा सोरबा थगादों नामा नोंखौबो नोंनि मोजां मोननाया एक्चुअलि दिसा आं नङा आंनि आदायासो माने एसे गुबुन देनाय नोंनिख्रुइ केसा नाथाय बेबायदिनो आरो सिख्लाजोंनो थगायजादों आरो नों जेरैबायदि सेंग्राजों थगायजादों जोंहा आदायाबो बेबायदिनो बे सिख्लाजों थगायनाय माने जोंहा आदाया मोजां मोनामोन बिखौ नाथाय बियो आरो मोजां मोनोमोन नाथाय बेबायदिनो गोबां केस जालांदों जायनि थाखाय दिनै आदाया जोंफोरनि न'आवबो गैया बे सिख्लानि मुङा जुगामिमोन आंजोंनो फ्रेन्डमोन आरो नाथाय बे आदाखौ मोजां मोनोमोन जा जेसेबां जोंहानि न'खरखौ बरबाद खालायनांगौ आदाया दिनै जोंफोरनि गेजेराव गैया बे सिख्लानि थाखायनो जाजोबदों बे सिख्लायानो धंस' खालायजोबदों जोंहानि न'खरखौ बे सिख्लानि थाखायनो दिनै आदाया जोंफोरनि गेजेराव गैया बाय द वे बेफोरखौ इमोसन बेफोर खोथाखौ रायज्लायबाय थाला होनलाय ना आं बुंदोंमोन ना नोङो बेसे फरायनो होनना बुंदोंमोन आङो डिग्री कमप्लिट जायाखै आंना डिग्री कमप्लिट जायाखै दा बेनिफ्राय दिसा नों बुंदोंमोन ने माबा टिउसननि खोथा मा होन्दोंमोन नों दहाय मोजाङै रायज्लायनोबो जायासै नोंजों दा बुंलाय मा टिउसननि खोथा होनना बुंदोंमोन नोङो माने आं सानदों आरो जेनेबा आंबो सानदों आरो गुबुननि न'आव माने मोजाङानो जा गाज्रियानो जाना नोंनि न'आवबोथ' आं थाबाय थानो हायाना सिख्ला मानसि आरो नोंसा आइयाबो फैसिगोन खोमा आं सानदोंमोन टिउसन लानानै बेफोर जायगायाव टिउसन सोलियोना जेनेबा आं टिउसन लाब्ला स्टुडेन्टफोर मोनगोन ना मोनाथाय नङाब्ला बेफोरबायदि जायगायाव आरो मा जब मावनो आङो जेबोथ' गैयाबो आं एसेबां गुबुन खामानिनि एक्सपिरियेन्सबो गैया आं बेखौनो हागौ टिउसन खालायनानै जानो हागोन आरो आं जेनेबा नांगौखिनिखौ खामायनानै जानो हागोन औ नों मोजां खोथा सानदों दे आंबो एसे सानहांदोंमोन आरो नों बुंनायखाय बेबायदिनो टिउसना मोजाङैनो सोलिगोन बेयाव एसे टाउन एरिया नालाय
बेफोरबायदि जायगायाव टिउसननि खोमि गैया माने नों स्टुडेन्ट मोनगोन आरामसे मोनगोन आं आरो एसे फिल्ड बानायनानै होगोन नोंनो अबाव स्टुडेन्ट मोनगोन माबोरै मोनगोन आंना लोगोफोर दं र' आं खिथागोन दे आं नोंनो औ जागोन दे बारहुंखा होनब्ला आं बेखौनो खालायसिगोन टिउसनखौनो लासिगोन गथ'फोरखौ जेनेबा माबाफोरखौ आरो आं क्लास 10 फोरनिखौ हाबांगोन ना हाबाङा नाथाय माने उन्दै गथ'फोरनिफ्राय क्लास 5 6 बेफोरसिम हागोन आरो बेफोरबायदि स्टुडेन्ट मोनगोन ना बेयाव औ मानो मोनाखै मोनगोन बेयाव बेफोरबायदि स्टुडेन्टनि खोमि गैया मोनगोन आरामसे मोनगोन नोंहा टिउसन लानायनि एक्सपिरियेन्स दंखायो नामा एक्सपिरियेन्स माने बिदिनो मास मोनथामसो लादोंमोन आङो गामिनि खाथिनि गथ'फोरखौ बेनो आरो जागोन दे आरो गथ'फोरनि टिउसनखौलाय मा एक्सपिरियेन्स नांलायगौ जागोन बिदिबाबो औ थेंक इउ स' माच बारहुंखा नोंनि आंखौ एसेबां मदद खालायदों आरो खालायबावनो नागिरदों नोंबायदि मानसि बेबायदि माने आं लोगो मोनफेराखैना नोंखौनो फार्स्ट टाइम मानसिफोरा हेल्पखौनो खालायनो नागिराना थेंक इउ स' माच नोंखौ गड ब्लेस इउ नोंखौ इसोरा मोजाङै नायथों नों सासे जादों लाइफआव थेंक इउ मा थेंक इउ बुंलायोब्रा मानसि मोजां बारहुंखाया एसेबां अनसुला गोसोनि मानसि एसेबां हेल्प खालायदों आंखौ बेबायदि जानांगौ मानसिफोरा अनसुला अनफावरि गोसोनि सिख्ला मानसिखौ मदद खालायग्रा मोजां मेगनजों नायग्रा रनि আজি কই টাকা হলে 100 টাকা হল না নাই কামাই বাপু শুনছা না নাই আজি কিমান হল 100 হইছি না নাই আৰু কিবা এই অলপ আগতে যে আইছিল এই এক ফৰা যে আইছিল আপা আপি এই কিবা পূজা আনছিল দেখোন কিবা পায়ক দিছিল দেখোন দিছি না তক পায়ক দিছি খাইছুং বাপু হেনকে খাবি কোনবা দিলি সব খাবি নাখাং বুলি নখাবি এনকে চলাব লাগব দে আৰু আমি জীৱনটো বেলেগৰ দিয়া বস্তু দি আৰু আহি আছে ৰ বাপু ঐ তই এনকে বহি কেনে তোৰ বাতিটো ক'ত গেল বাতি বাতিটো এনকে হাত পাতি এনকে লৈ থাকবি বাতিটো আগেদি আগবাঢ়ি তাহে পইচা মাংগা বুলি ভিক্ষাটো দি দিব তই দেখোন সেই বাতিটো নলাই দেখোন লম ৰ এই ৰণী বাপু এনকে মন মাৰি নাথকে চা এক মাখা মানুহ আহিছে আজি বাছত আজি আমাৰ কপালে ফুল লাগ দে এক মাখা মানুহ আহিছে বাছত সেয়েহে আজি আমাৰ হাজিৰা টকা 500 মান অলবা পাৰে দে বাপু বিৰাট মানুহ আহিছে চাচোন বাছত একে বহুত মানুহ আহিছে আজি মন্দিৰত আজি ভিক্ষাও পাম আৰু খাবাও পাম মই আহি আছো माथेरां खिन्था रापटिसा नोंखौ नुब्ला रायखागोन बियो आरो आं खोनानो मोनदों नोंखौ थानो होआखैनो बेयाव आं माने फनाव रायज्लायदोंना आं खोनादों हामथारा मादैया बेसेबा रांखिनिखा फिसाज्ला सानैबो मोजांथारमोन जेनेबा आदा रनियाबो बिराद मोजांखामोन एसे रां गोसामोन आरो रां खानामोन रायमोन दिनै आंखौ गेजेर गेजेर थेवबो बिराद मोजांखामोन अनसिमोन आंनो बुस्थुफोरखौबो लाबोना होफैयोमोन गस्लाबो देलायग्रा बुस्थु जोंनि जानायाव बेसेबा माबामोन आरो गोसो बायदि जानो मोनोमोन दा बाद्रा डिजाइन माने जानायफोराव बारा मोजां नंला आरो आदा रनिया गैलाना ओमफ्राय आदा बारहुंखायाबो बिराद मोजांखा बेसेबा अनगायो आंखौबो अनो आरो ओमफ्राय मादैया माबोरैबा सिख्ला मानसि फैनो होआ बिसिनि न'आव गिसोयो फिसाज्लाफोरखौ गोसोथोजानो गियो फिसाज्लाफोरखौ गोसोथोजानो गिसोयो सिख्लाफोर फैब्ला रावबो सिख्ला आलासि फैखाया आरो सोरबा लोगोफोर फैबाबो रागा जोंखायो सिख्लाफोरखौ लोगो जानो होआ सेंग्राफोरखौल'सो लोगो जानो होयो सिख्ला मानसि लाबोनो होआ न'आव नंगौ नामा दा माब्ला फैगोन नोंसा मादैयालाय जानो माब्ला फैगोनबा आदा बारहुंखायासो मिथिगौ आंथ' गैयाबा मोजांसो मोनसै मादैखौ रांखिंगारना रायसे केसिरिथार आरो बेनिफ्राय माबोरैबा खालायो जेनेबा अनो दिनै थेवबो आंखौबो अनो दिनै फैसाफोरखौ होयो थेवबो माबा रांखिनिथार फिसाज्ला गिदिरजों बेसेबा नांज्लायखायोमोन आगोलो बेनिखायनो आदा रनिया ओंखारलांदों न'आव गैया दा नागिरना मोनाखै फिसाज्ला गिदिरखौ माने आदा रनिखौ नागिरना मोनाखै थैबायसोना दङसो थांनानै अबाव दंहैयो मिथिया बेबायदिनो बयहाबो न'खरफोराव गावबा गाव काहानि मोनसे थायो आरो आब'दिसा काहानियानो बिराद गिदिर काहानि जाखादोंमोन बिस्राबो मोजांमोन आरो न'खरा आगोलो बिमायानो माबोरैबा मादैया बिनि थाखायनो न'खरा माबोरैबा जालांबाय आलाय सिलाय जाजोब्बाय एसे खिन्थादों आंनो बारहुंखाया
बारहुंखाया मोजां बिराद मोजां अनखायो बिराद अनसुलाखा नुदोंना नोंखौबो माबायदि मदद खालायदों मोजाङानो फिसालाफोरा दाखालि मादैया फैब्लाथाय नोंखौ रायगोन आरो नोंखौ रायगोन नुब्ला फिसालाखौ गोसोथोदों होननानै सानगोन आदा बारहुंखाखौ गोसोथोनानै गिसिना नोंखौ फैब्लाथाय माबाया बे बुंखागोन बेनिखायनो बियो माने होखारनो नाजाखागोन नोंखौ लाखिखानाय नङा नंगौ नामा हिटलारसो माथो होनब्लालाय औ बेबायदिनो मादैया मोजां नंथारा दा पाटनानिफ्राय फैनानै जुदि नोंखौ नुयो होखारखागोन नांज्लायखागोन बेसेबा आदा बारहुंखानो खिन्थानाङा आं बुंनायखौ हाजारबाबो बिमाना रागा जोंगोन औ खिन्थाया दे आरो आं थाया दे मानोथो मालायखौ नांज्लायहोनो ना आं टिउसन लानो ओंखारखादों माने बुंदों आरो बारहुंखाया टिउसन लानायनि माबा बानायना होगोन होननानै आंखौ हेल्प खालायगोन होननानै आंबो थांगोन नोंसिनि मादैया फैनायनि सिगां थांगोन आं औ आं सानबाय दं र' बेखौनो हनै फैबाय फिसाजोआ नोंनि फिसाजोआ ओरैबाबो नोंनि आखाइनिफ्राय थांखाबाय नुदों 11 बाजियाव न' सफैदों औ दे बे न'आव फैनायनि सम नामा डिम्पल मायबा बुंदों आं नोंखौ बेबायदि नों जुदि गावनिनो मोनमानि खालायनो लुबैबाय थायो आंनि न'आव थानांला ओंखारलां आंनि न'निफ्राय मा ओंखारलां नोंनि न'निफ्राय नों बावगारदों नामा पापा बे न'आ आंनि आइनिसो मा आइनिसो थैनाय मानसिया थाबावो नामा नोंनि बिमाया माब्लाबाबो थैनानै सावजानानै हांगार जालांबाय मिथिबाय बे न'आ नोंनि बिमानि नंला जेब्ला बे थैदोंमोन बे खालिनिफ्रायनो बे न'आ बिनि नंला नों सोर नोंजों रायज्लायदों नामा आङो नुबाय माबायदि रायज्लायो बियो दाय मावगोन आरो नोंहानो गोरा नोंनि आखायाव मोननै अपसन दङ हयथ' नों गाबोननो गुवाहाटियाव फरायनो ओंखारलां आरो नङाबा दानो बै न'निफ्राय ओंखारलां मोननै अपसन बे मोनसेबो अपसनखौ आं लाया मा खालायगोन पापा आंनि न' आंनि गोसो आं बेयाव थागोन आं फरायनोबो थाङा आं जेरावबो थाङाबो मा खालायनो डिम्पल ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां सानदोंमोन आंनि फिसा मोजाङै बुजायनानै मोजाङै खोथाफोरखौ सफालिगोन होननानै खोथाफोरखौ बुजायोब्ला बुजिगोन होननानै नाथाय नोंथ' बुजिनो रोंखाया नोंनि खर' मेलेमा गैला नोंनि खर' मेलेमा गोबोरखि जाबाय खामानि गैला नों मानसिया आंनो मोनसे खोथानि एन्सार हो पापा आंखौ बे न'निफ्राय मानो होखारनो मानो नागिरदों आं मा खालायदों आरो बे न'आ आंनि सोर होखारदों नों सोर आंखौ होखारनो आं नोंनि बिफा आरो बे न'आ आंनि नोंनि नङा बे न'आव सोर थागोन सोर थाया आं डिसिजन खालायगोन अ नंगौ नामा बेबायदिसो खोथाया नोंखौ बिफा होननानै बुंनोबो लाजिनाय मोनबाय आङो नों आंनि बिफा नङा आं नोंनि बिफा नंला आं नोंनि बिफा थैबाय नोंनि बिफाया नों बायदि अख्रा फिसाजो मानसि बुग्रा मानसिनि नोंखौ आं बेबायदि फिसाजो होनना सानाखैमोन मोनथिबाय एसेबां गाज्रि नोङो नोंनि बिमा उन्दैखौ प्रेगनेन्ट मानसिखौ नोङो बुदों बिनि सायाव आखाइ सिखांदों नों एसेबां गाज्रि गोसोनि मानसि गाज्रि आखलनि मानसि मालानिफ्राय जानो हागौ बेबायदि सोरबा मानसिखौ आखाइ सिखाङो नामा प्रेगनेन्ट मानसिखौ माबोरै आखाइ सिखांदोंमोन मा खालामदोंमोन आं मिथिगौ दे एसेबांबो गिदिर खोथा नङा आरो नोंनि हिन्जावा बेबायदिनो जातनिखा आखाइ सिखांखानांगौ बेखौ नङा आं गोग्लैखासिगौमोन जेन थेनसो बासिदों आङो आंखौ गोसोथार बुदों बियो सीता नोंखौ दानो गोन्ना सिथिना बुथारनो लोगों डिम्पल नों बारा जाबाय ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां नों बायदि मानसिया आंनि फिसाजो जानो हाया थैबाय आंनि फिसाजोआ थैबाय नंगौ नामा पापा नोंनि फिसाजोआ थैमारबाय बे समखौ नुनायनि सिगां आं थैबाबो हामगौमोन बे समखौ नुनायनि सिगां आं थैनांगौमोन थैबाय नङा आं थैबायानो पापा बे समखौ नुहरनो थाखायनो नों आंखौ उन्दैनिफ्राय थैहोदोंमोन नामा आंनि आसियाव आखाइ हमनानै आंखौ थाबायहोदोंमोन आंखौ बामदोंमोन आंखौ फरायहोदोंमोन फोरोंहोदोंमोन फेदेरदोंमोन फोलावदोंमोन बे समखौ नुहरनो थाखायनो बेफोरखौ खालायनायनि सिगांनो आगोल सानांगौमोन दा इमोसनेल अत्याचार खालामनानै लाब गैया डिम्पल बुंनाय बाबा होमब्लालाय आंखौ उन्दै समावनो गोनासो थिनानै बुथारना दोननांगौमोन दा नोङो बे हिजावखौ मोननानै नों एसेबां खाना जाबाय गाज्रि मोजां जेबो हमनो हाला आंखौ न'निफ्राय होखारहरबाय नोङो पापा आंखौ होखारहरस्लायस्लाय होनबा बे हर गेजेराव आंखौ होखारहरस्लायस्लाय आं अबाव थांगोन होमब्लालाय आंखौ गावनि आखाइजोंनो बुथारना दोन दानो बुथारना दोन आंखौ नोंजों सानैबो लोगो नांनानै बुथार पापा बुथार आं जुदि एसेबां गाज्रियानो बुथारना दोना मानो दानो दिनैनो रावबो मिथिनाय नङा दे बेफोरखौ बुंना लाब गैला दा आंबो सानाखैमोन आंनि फिसाजोआ बेबायदि जागोन होननानै एसेबां अख्रा रावनिबो बाथ्रा खोनासङि गाज्रि आखलनि मानसि सानाखैमोन आंबो नोंखौ बेबायदि जागोन होननानै नंगौ नामा दे होमब्लालाय नों जेरै
आंबो बेबायदिनो नोंबो आंनि थाखाय बिफा नंला आंबो बावगारसिगोन नोंखौ नों जे आंनि बिफा नायबाय था नों फिसाजो होननानै आंनि फिसाजोनि अननायखौ नुदोंमोन नों आंनि रागाखौ नुवाखै पापा नों जेरैबायदि आंखौ स्टेप लादों फिसाजोखौ होखारहरनायनि आंखौ होखारहरदों न'निफ्राय नायबाय था आंबो मा खालायो वेट एन्ड वाच